Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली APSC रिजल्ट आउट बेनो जाबाय पेपार 1 एबा प्रिलिम्स नि बागै एग्जाम देन गोबां नोंथांमोना पास जादों कमेन्ट्स खालामदो बयबो जायफ्रानोखि पास जादोंमोन। दा लोगोफोर सुपार 50 मिशननि बागैबो लेटेस्ट आपडेट लाबोदों एन्ड बिनि कोचिं सेन्टारनिफ्राय साबेसे पास जाखो आरो बे बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि आउटकाम्सआ मा स' बेनि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव स' नोंथांमोना सोर एप्लाइ खालामगोन बे कोचिंखौ लानो बेनि सायावबो आपडेट लाबोदों एन्ड माब्लानिफ्राय एप्लाइ जागोन बेनि सायावबो डिसकास खालामगोन। दा लोगोफोर नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेखायनो भिडिअखौ हानायसेबां लाइक कमेन्ट्स खालामना जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बेफोरबादि आपडेट मोनबाय थानो। दा लोगोफोर जों थांग्रोनि अफिसियेल वेबसाइटआव एपिएससिआव देन बेयाव फैनाय लोगो लोगो जों रिजाल्ट शीटखौ नायग्रोगोन जे नोंथांमोननि एग्जामा कन्डाक्ट जादोंमोन मार्चआव थांनायावहाय एन्ड बेनिफ्राय दिनैहाय रिजाल्ट ओंखारबाय बेनो जाबाय पेपार 1 अके। दा प्रिलिम्स एग्जामनि रिजाल्ट ओंखारबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैगोन मेन्स एग्जाम एन्ड बेनिफ्राय लास्टआव पिए थागोन आरो बेयाव पास जाबा नोंथांमोना साख्रि मोनगोन। दा जोङो रिजाल्ट शीटखौ नायग्रोनोसै माबादि सिस्टेमाव रिजाल्टआ रिलिज खालामदों जों बेखौ नायगोन। बेखायनो आं अफिसियेल नटिफिकेसन बेयाव जोङो डाउनलड खालामसै। दा आं बेयाव डाउनलड खालामखानाय दङ बेखायनो जास्ट पिडिएफ फाइलखौ भिउ खालामबाय एन्ड नोंथांमोना बे लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्सननिफ्राय। दा बे एग्जामा नोंथांमोना कन्डाक्ट जादोंमोन 26 मार्चआव 2023। दा बेयाव गोबां पस्टआ दङमोन स' नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होदों मिथिखादों एन्ड बेनिफ्राय बेयाव रल नाम्बारसो ओंखारदों बेयाव नाम ओंखाराखै जास्ट रल नाम्बार ओंखारदों बेयाव नोंथांमोना चेक खालामदो। जानो हागौ बयबो नायखांबाय अब्लाबो जों डिसकास खालामगोन रिजाल्ट्सनि बागै। स' बेनिफ्राय पेपार 2 एग्जामा थाबैनो जागोन नोंथांमोना रेडि खालामखादो जायफ्रानोखि प्रिलिम्सखौ क्लियार खालामबाय एन्ड नेक्स्टनि थाखाय अल द बेस्ट थाबाय एन्ड कंग्रेचुलेसन्स थाबाय आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय जाहाथे नोंथांमोना बयबो मोजां पास खालामनो हायो आरो हायार लेभेलाव नोंथांमोना जाहाथे साख्रि मोनहैनो हायो। स' बिदिब्ला लोगोफोर जों थांसै दायो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि बागै जों डिसकास खालामसै। स' बेखायनो आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना फैयोब्ला बेबायदि मोनगोन लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ चेक खालामबानो जाबाय। दा बेयाव कचिं लानानै साबेसे पास खालामखो आरो बिनि आउटकाम्सआ मा जों बेखौबो डिसकास खालामगोन आरो बेखौ लानांगौ लानाङा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोदों। दा बे लोगोफोर मोनसे बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मोनसे दङ बड'लेण्डनि थाखाय बिटिआरनि थाखाय एन्ड बेयाव कचिं सेन्टार होनाय जायो। दा बिनि माखासेया सोलिगासिनो दङ जेरैहाय मेडिकेलना जाबाय एन्ड बेनिफ्राय इउपिएससि दङ एन्ड बेनिफ्राय एपिएससि दङ। स' लोगोफोर जों दायो एपिएससिखौ जों नायोबा दा बिनि गोदान एडमिसन एबा एन्ट्रेन्स एग्जामा जाथ'वाखै। दा बेयाव 11 मान्थस नोंथांमोनखौ कचिं होनाय जायो गासैबो थानाय जानाय फेसिलिटिस फ्रि गभर्नमेन्टनिफ्राय आरो बेयाव जायफ्रा थांनाय बोसोराव बेखौहाय लादोंमोन कचिं लादोंमोन दा बिनिफ्राय साबेसे पास आउट जाखो क्लियार खालामखो एपिएससि प्रिलिम्स एग्जामखौ जों बेयाव डिसकास खालामगोन एन्ड नोंथांमोननो मोनसे आपडेटखौ लाना फैगोन आरो जेब्ला गोदान एडमिसन बा एन्ट्रेन्स जायो आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन। स' बिदिब्ला जों नायसै साबेसे पास खालामगोन होनोब्ला जों बेखौ नायनोसै। दा लोगोफोर बे कचिंखौ लादोंमोन गासै नोंथांमोना मिथिखागौ जे 37 एपियार जादोंमोन माने 37 बेयाव एग्जाम होदोंमोन आरो गासै 50 केन्डिडेट्सखौ लानाय जायो नालाय कचिं सेन्टारावहाय 50 स्टुडेन्टस फेसिलिटिस दङ एन्ड बेयाव दा पास खालामनो हाबाय पेपार 1 खौ 28 केन्डिडेट्सआ बेयाव क्लियार खालामबाय पेपार 1 एबा प्रिलिम्स एग्जामखौ अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव थायो मेन्स एग्जामा थाबैनो जागोन जेब्ला जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन। स' दानिया नोंथांमोना बेनिफ्राय मिथिबाय जे बे कचिंखौ लायोबा नोंथांमोना मोजां चान्सेस दङ इन फिउचाराव जे नोंथांमोना इजियै बा नोंथांमोना आइडिया मोनगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना थानाय जानाय गासैबो फ्रि आरो लोगोसे एपिएससि इउपिएससि नोंथांमोना कचिं मोननानै बेबादि क्लियार खालामनो हागोन एन्ड नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना जुदि नाजायोब्ला स' नोंथांमोना गिदिर पस्टआव साख्रि मोननायनि चान्सेस दङ बेखायनो लायोबा स' नोंथांमोना कचिंखौ लाबानो जाबाय एन्ट्रेन्स एग्जाम जागोन आरो जेब्ला जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। दा बे एग्जामखौ लिरनोबा अनलि नोंथांमोना डिग्री पास जानांगोन जेबो डिप्ल'मा नाङा। दा बेनोमोन लोगोफोर गासैनिसिमबो कंग्रेचुलेसन थाबाय जाहाथे नोंथांमोना पास खालामनो हाबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव जाहाथे सेकेन्ड स्टेजखौ मोजां होयो आरो नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो।